थारैनो दिनै बनरगाव समस्तिनि सिङावहाय बिपिएफनि बर' आरो गुबुन गुबुन हारि गासै 110निबो बारा बिपिएफनि गोख्रों गोख्रों कर्मिफ्रानो जयेना जादों। बियो खोब मोजां बाथ्रा। दा जोङो मिथिगौ आथिखालावहाय इउपिपि दोलोआव गोबां जायगा जायगा माने हाबदों। थिग बिदिनो जोंनि बनरगावआवबो दिनैहाय मोजां मोजां बिपिएफनि दैदेनगिरिफ्रानो हाबदों। बेवहाय बनरगावनि सासे बारग' एबसुनि आफादगिरि मदन मोसाहारियाबो जयेन जादों। जोंहा बिनि सिगां कबिरन्जन ब्रह्मआ जयेना जादों। दा कबिरन्जन ब्रह्म, मदन मोसाहारि बिथांमोननि लिडारशिपआवहाय दिनै माने 110निबो बारा जयेना जादों। आरो बिथांमोनहा बुंनाय मथेबा आरो जाबावगोन। दिनैहाय गुसुं सम जानायलाय माखासेफोरखौ बिसोरो अर्गेनाइज खालामजोबनो हायाखै, आरो जाबावगोन होनना बुंदों। दा बे हिसाबै आङो अबजार्भ खालामदों बनरगाव हिसाबै ओरैनो गिबियाव इउपिपिएलनि जे अबस्था बियो बारा मोजां नङामोनब्लाबो जे थांनाय एमपि इलेक्सननि जिउनावहाय गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबाय। आरो दिनै बिपिएफनि अबस्थाया लासै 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 जोबलांदों। आरो बिसेसके प्रमद बर'नि दैदेननाय जे बिटिसि सरकार आरो इउपिपिएलनि आफादगिरि जानानै जेरैबायदि खामानि मावदों बेखौ नुनानै मोनसे आकर्सन जादों। आरो थारैनो जोङो बिटिसि सरकारा दा जेरैबायदि खामानि मावदों बेवहाय गोबां माने राजुहुवा सार्थखौ लानानै खामानि मावदों। सुपार 50निफ्राय लानानै बेवहाय जोंनि आइजोफोरनि जे माखासे जेनेबा अनसाय बिथांखि गियान सोराङानो होन गोबां गोबां आसनिफोर लानाय जादों। दा बे आसनिफ्रा एक्सुवेलि खोब मोजां जादों। आरो बेखौ नुनानै दिनैहाय लासै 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 बिटिआर बासिफ्रा खोब एक्सेप्ट खालामदों। आङो मिजिंथिदों दिनै जायफोरनाखि जोंनि बिपिएफआव जयेना जाबाय बिथांमोना गावसोरनो बुजिनानै नुनानै सरकारनि खामानि मावनायखौ नुनानै इउपिपिएलनि आदर्श नितिखौ नुनानै बिथांमोना फैदों। बेवहाय रावबो बुरखायाखै, जों बिथांमोनखौ कनभिन्स खालामनो गोनां जायाखै, बिथांमोना गावसोरनो आवगायबोदों। आरो बिथांमोना बुंदों जोङो फैबाय जेला जों इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनायाव जों सान हर खामानि मावगोन होननानै। दा बिथांमोना जेरैबायदि मोनसे माबाखौ देखायदों, आंहा आसा दङ जे बनरगाव एबार खोब गोख्रों रोखोमै जोङो खामानि मावनो हागोन। आरो 2025नि बिटिसि इलेक्सनाव दिनैनि जा मोनसे परिबेस बेखौ नायोबा जों गोरलैनो देरहासिगोन होननानै आं फोथायो।